गहपुर जिल्ला इउपिपिएल दोलोआ गोदानै बिबानगिरिफोरखौ दाना लाबाय। खुलुमबाय गहपुरिनि खौरां अनसायगिरि गासैनिसिमबो। बिटिआरनि बारग' हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि मोनसे हानजानि नुजाथिनायाव गहपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि जर'खा सावरायमेलनि गेजेरजों माखासे बिबानगिरि बिथांमोनखौ सोलाय सोल' खालामना होनाय जायो। इउपिपिएल दोलोनि गोदानै बिबान मोननाय बिथांमोननि मुङानो जादों फारियै सेन्ट्रेल वुमेन सेल भाइस प्रेसिडेन्ट निजवरा बसुमतारी, सेक्रेटारि दुर्गे नार्जारी, CWC मेम्बार सेन्ट्रेल कमिटि निजवम बसुमतारी, बिबिकानन्दा ब्रह्मा, रवमि रमन बसुमतारी। पेरेन्ट बडी गहपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि महरै नितानन्दा बसुमतारी, जेनेरेल सेक्रेटारि A. स्टिपान बसुमतारी, सेक्रेटारि O. बिरबल बसुमतारी। वुमेन सेल गहपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि महरै सेलिथा नार्जारी, भाइस प्रेसिडेन्ट प्रभा बसुमतारी, जेनेरेल सेक्रेटारि A. पोबिता गोयारी। गहपुर जिल्ला लाइमोन गांखंनि आफादगिरि महरै पुर्ना मुचाहारी, जेनेरेल सेक्रेटारि A. रिंदाव बसुमतारी, सेक्रेटारि O. रिंदाव बर'।